हेलौ लोगोफोर, आं दिनै नोंसोरजों गोदान भिडिअ लानानै नुजाथिफैलायबाय। लोगोफोर, आं बहा थांनो ओंखारदों होनोब्ला आं बिजावजालिनाव थांनो ओंखारदों। जोंहा आफानि बिनानावमोन आलासि फैनो नागिरदों नालाय, बेखौनो आङो एसे ओंखाम ओंख्रि संनो हेफाजाब होफानो लिंहरनायखाय आं थांनो नागिरदों। लोगोफोर, आं बिदिनो थाबायलांबाय, नायलांबाय थादो लोगोफोर आंजों लोगोसे आंनि भिडिअखौ। बिहावनि न' बिहावनि, आंनि बिहावनि। नै जोंना आब' गावदाङा, आब' गावदाङा मा खालामखोथाय? बेदरा दाउ गोदादों आलासिनि। नैबे अमा बेदर गिदिर गिदिर गोदालाबायना हरथारो नालाय, ओंखायनो फिसा फिसा खालामफिनबाय। नायसुथाराहाय आं बुंबाय। दाउ, बे दाउ लकेल दाउ। आलासि जागौ नै। मानो? नै जोंना आलासिया। मेला मेलाथार दिनै जों थांगासिनो। बेनो आइमोन आफा। नाम्बार लाना। बे जोंनि बिहाव। ए हाथाव लोगो मोननानै लिरना हरदों बिजामादैया, आं मालाबा थांबा खिन्थाहरगोन। बेहाय सासे आफानि बिब' बेबो। नै संनाय खावनाय लाहार फाहार जाथारदों। बोरो नायालाय हिरामनि? नाया मैथाजों संनोसै बेखौ, मैथाजों ना। नै साहा लोंनो नागिरबाय, साहा मिस्थि बिस्कुट। जानो नांलाय एसे बारा जानायखाय। मिस्थि जानायालाय गब होलाय खनसेनो। आं जानो रायखस बुंदि बायदि मोनदां। जाबाय नै। दे साहाबो एसे लों, साहाबो। ए ब्लगाव ओंखारनायखायसो बेसे बेसे जादों, नङाबा थरनै गाहाम सोजाबो आंहा। एफा लासै रायलायनायखौ खोनायो आरो दावराव रायलायनांगौआ। आलासि दं नालाय। ओमफ्राय आंखौल' देखायसै। दे लोंद'। मा हगार मा आं बिथिङाव फैदों दङ। नै गाबबाय सासे गाइसमोन। नै लोगोफोर, आं आलासिखौ खोन्थानो जोंनाव माबायदि आलासि फैयो। नै बिदि फैयो जोंनाव आलासिया। बिदिसो फैयो जोंनाव आलासिया। जाबाय लोगोफोर, बेदरा नै अमा बेदर एसे खर' मोजां खालामग्रा ला होनो नागिरदों नालाय, बेजों जानो होदों। बेदरखौ हायबाय। बे मैथा ना, मैथा ना बेयो दाउ बेदर, बेयो मोनजोब्बाय। नै दै गाज्रि लाबाय एसे, बेफोरखौ लायाबा समाया नालाय, आलासि जानायाव बिदि नङाबा समाया। नै बे जोंनि आइ बिखुनजो गरमजों लांथिया खुनानै थादों सिबाय। गाज्रि दामोन लोगोफोर, गरमनि थाखायसो थादों बिदिनो। जोंना बिहामजोआ इउटुबार जाबाय नामा? ए, बे नायबाय थायो जोंनाबो बिहामजोआ, दा नुहैबावगोनसो ना हगारबा। मा मा जादों बिसोरलाय होनबावगोनसो। दा फिसौआबो मैया ओइ आबै, ओइ आबै होनबाय थाबाय, अमा खाफैला। ओंखाम खुरबाय लोगोफोर, ओंखाम नै ओंखाम खुरजेनहांबाय। बारा गोबाव गोबाव दोनजायाहाय आलासिफोरखौ, थाब थाब हगार हरनांगौ, होमबासो स्रां जायो ना मा होनो लोगोफोर? दालि ओंख्रि बेयो। मा माबायदि नुखो ओंख्रि संनाय खावनायफोरखौ कमेन्टआव खिन्थाहरदो लोगोफोर अन्नानै, मोजां ना गाज्रि। बे दाउ एवनाय, लाइक हो, कमेन्ट खालाम। आलासिनोबो माबायाव होयो जों खेलनो थोरसियाव जोब। लकेल ना थोरसि नामा बे? आलासिल' माबा होयो। लाजिनाङा जेबो नङा। जादो ओंखाम जाबाय। आजिखालि जाबाय हाखु दाखु गावस्रा। रंजा नोंहा बिहामजोफ्रा फट' खेबना लादों। गोबांफ्रायबो खबर देनां थाब थाब थैबा नायनांगौ बिसोरखौ। गोबावनिफ्राय फन हरा। मेम'रि थाथोंसै। आरो माबायदि जाबावनांगौ? मेला।